खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ दिनै जों माखासे सोर्सनिफ्राय गोनांथार आपडेटफोरखौ लाना फैलायबाय दा बेफोर जाहैबाय आसाम सरकारा मोनसे स्किम लन्च खालामनो थांगासिनो दं दा बे जाहैबाय जीवन प्रेरणा स्किम दा बै स्किमनि गेजेरजों ग्रेजुवेट फरायसाफोरनो दानफायाव 2500 राङै बोसोरसे सिमहालागै दा बेखौ होनो थाखाय थांखि लादों दा बेखौ मोनसे चिफ मिनिस्टारनि मोनसे स्किम एबा मोनसे आसाम सरकारनि मोनसे स्किम दा चिफ मिनिस्टारा दा बे खोथाखौ फोरमायदों दि माने जीवन प्रेरणा स्किमनि गेजेरजों दा फरायसाफोरखौ जायफोर नैबे इयाराव 2025 इयाराव माने पास आउट जादों एबा ग्रेजुवेट जादों दा बिथांमोननो दानफायाव 2500 राङै से बोसोरनि थाखाय होगोन दा बे खोथाखौ बिथाङा फोरमायना होदों एबा मोनसे एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों फोसावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला दा बैयाव जोङो फुल डिटेल्सखौ नायनि दा सोरबायदि गथ'आ दा बेखौ मोननो हागोन एबा सोरबायदि फरायसाया दा बेनि थाखाय एलिजिबल जागोन दा बेखौ जोङो नायनानै लानि दा बे स्किमखौ मोननोबा माबायदि क्राइटेरिया नांगौ दा बेखौ जों सावरायनो सानदों दा बेयाव जाहैबाय फ्रेश ग्रेजुवेट 2025 पास आउट अनलि माने जायफोर फरायसाया 2025 नैबे इयाराव माने फ्रेश एबा गोदानै ग्रेजुवेट जादों दा बे जाहैबाय प्राइभेटआनो जा सरकारियानो जा जायखिजाया बे जाहैबाय सेन्ट्रेलनि एबा स्टेटनि इन्स्टिटिउसन सेन्ट्रेलनि जा फरायसालि जा एबा सेन्ट्रेलनि जा दा बैयो आसामाव थानाय जायखिजाया माने ग्रेजुवेट जानाय फरायसाफोर दा बिसोरनो मा दानफायाव 2500 राङै होगोन दा बेखौ बोसोरसेसिमहालागै दा बेखौ होगोन दा बे खोथाखौ फोरमायनाय जादों नाथायबा बे स्किमा दासिमहालागै लन्च जाथ'वाखै नाथाय गाबोनो दा बेखौ लन्च खालामगोन होननानै आसामनि CMनिफ्राय जोङो दा बैफोरबायदि नटिसखौ जोङो मोननाय जादों दा बेनि गासै डिटेल्सखौ जोङो दा लन्च जाखांनायनि उनाव मोननो हागोन दा माबोरै अनलाइन खालामनांगौ दा माबोरै मोननो हागोन दा बेफोरखौ जों फुल डिटेल्सखौ लन्च जाखांनायनि उनाव एबा बेखौ बेखेवखांनायनि उनाव जों मोननो हागोन दासिम नाथाय बेखौ लन्च खालामाखै गाबोनो 3 नभेम्बर 2025 दा 4 PM दा बेखौ लन्च खालामगोन होनना जोङो मिथिनो मोननाय जादों जुदि बे स्किमा फुल्लि माने लन्च जायो एबा बेखेवजायो दा बिनि उनाव नोंथांमोननो दा बैखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ दा बेखौ जोङो फोरमायथिनानै होनाय जागोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोख्रों रावजों बुंथिनाय दा बे जाहैबाय आसामाव इभिक्सन खालामनाय दा बे सोलिबाय थागोन आसामाव माने जाय जायगाखौ माने सरकारनि हा दा बे हायाव जाय बिथांमोना लुनानै थादों एबा न' लुनानै थादों दा बिथांमोनखौ होखारनाया दा बे सोलिबाय थागोन लोगोसेनो दा बेयाव गोख्रों रावजों दा बिथाङा बुंथिदों दि दा मिया मुसलमाननि सायाव मोनसे दावहाया सोलिबाय थागोन दा बे खोथाखौबो बिथाङा रोखायै फोरमायनानै होनायखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला नोंथांमोना दा चिफ मिनिस्टारनि बुंथिनायखौ नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन अब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानो अके गोजोन्थों राজ্যত উচ্ছেদ অভিযান চলিবই মই যেতিয়ালৈকে মুখ্যমন্ত্ৰী থাকো মিয়া মুছলমানৰ লগত মোৰ যুদ্ধ চলি থাকিব কোনো ক্ষেত্ৰতে বোলে জুবিন গাৰ্গৰ মৃত্যু হ'ল তাৰ কাৰণে মিয়াবিলাক ৰক্ষা পৰিলে এইটো নহয় অৰ্জুন সব্যসাচী আছিলে দুই হাতেদি খৰ মাৰিব জানিছিলে আমি জুবিনকো ন্যায় দিম মিয়া মুছলমান যিসকল অনুপ্ৰৱেশকাৰী তেওঁলোককো কষ্ট দিয়ে থাকিম